दहायनि दिननि ओंखाम ओंख्रि बिराद बरिया जादों माने थास' बिथ्राबो बिराद गोथाव जादोंमोन आंथ' हेल' गाइस गिबि गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय हेपि बैसागु लोगोफोर ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानै फैदोंबा प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय नै दा दखान नेगासिनो आरो ओमफ्राय नै बिसोरो मेथाइ जागासिनो जानायल' खुगायानो दसे दलद थाया बिराद जानो हायाखै ओमफ्राय नै लोगोफोर अखाबो खोरोमगासिनो दं आरोना गुंगुं गांग्रां ओमफ्राय सान्दुंबो दुंदों बोथोरा होमबाबो माने गुंगुं गांग्रां माबागासिनो आरो सोगोमगासिनो गैला आरो जोंनिखिया दिनै रायजोफोर फैनो गोनां दंमोन ना लोगोफोर जोंना रायजोफोरा दिनै ओंखाम जाहोगोन आरो जोंनिखिया लास्ट जागोन आरोना ओमफ्राय ओंखाम बोथिसे जाहोनो होननानै खामानि मावनो थांनो ओंखारदों आरो आं दा ओमफ्राय आं बे गुंगुं गांग्रां मावनो आं बिराद गिनो ओंखारो लोगोफोर जाथारा आं सिन्थाय ओंखारखाया आङो अखा नाय लोगोफोर खाना जानाय बेदरा गोदागासिनो नै गोदाग्राफोरा जों खौसे दावराव जाबाय दं लावफ्रा खाना दोना भाजिनि लाइ माइ दंबा एसे ओरैनो माला सफैगोन दावराव सथाम खालाम बे लावा सोरबा जों हाथायनिफ्राय लाबोनांगौ लावखौबो बेसेबांथ' मोनलोङा मानसिया गारजाया मोनलोंबा थुख्राथाम खालामब्रा हायो थुख्राथाम खालाम गेब्लेयो नामा गेब्लेया सारायखौ ना एवनोखौ Dia मा बुस्थु लाव आलु थास' बिथरि ना गोरान अनला नाथुर ओंख्रिखौ माबोरै मोनदों बैसागु मोसाना नै जोंना सारा नै जोंनि आदामोन ससमा गोसोम गानना बोरै मोनदों बैसागु बोथोराव जोबथि सान दिनै जोंना गामिनि मोसानानै दिनै जोबथि सानाव फैबाय गतिके दा ज' ओंखाम जानो नागिरदों रायजोफ्रा खानासो खाना मानसि दङ नालाय गोमो गोजा गानजोबनाङा आखना मुखौनो जों बारा नायनो हाया नै जोंना नैबे बसे लादा फानगिरि आङो मोजाङै खुंलांगासिनो दं रायजोफोरखौ अन्थाङै जोंना हलाय सोरबा ओंखाम जालागासिनो दङ जाहोदों बेदरजों फिसादों दिनै बे बोथोरारियाव
बैसागोखौ जों हामलायना फैनानै सानजा पारायाव जोङो फोजोबनाय फैबाय निउस लादों ओमफ्राय दा जोङो जाहोगासिनो दं गोजोननाय थाबाय दे बैसागुखालि जोबथा मोसाना माबायदि मोनखो जोबोद मोजां मोनदों दिनै मोजाङै मोजां फोजोबनो हानायखाय गोजोननाय मोनदों बरिया खालामदो जाफुंबाय दे बिराद मोजां फैदो बेबायदिनो मिटिंखौबो फाथिबाय जों गामियाव जोंहा रायजो जानाय लोंनाया जोंहा एसे उसुबिदा जाबाय बरिया नै जोंना आफादगिरिया दसे जिरायदों बैसागु जोबथा मोसानायनि न'खरा जोबथा मोसानायनि ओंखाम जाहोदों बिथांनि न'आव फोजोबफैनाय जादों बैसागु मोसानायखौ ओंखायनो अननानै बिथांनि न'खरा ओंखाम बोथिसे जाहोदों रायजोखौ मोनजाथ'वाखै नामा नेक्स्ट डेखौ जायगा थोदियासै दे ओंख्रिया गोथाव जादों ना जायाखै फैगोन बोसोराव मोनजानायनि बोर होनांसिगोन फैगोन बोसोराव थास' बिथुरि अमा बेदरजों आलु थास' बिथुरिजों ना नाथुर अनला ओंख्रिया आरो बांसिन मोनजादों जोङो बोसोराव नै जाय अमाबो जादों जानायाव खुगा सिनायखौ नुगोन थाख' नै जा बिखुन जायामोना आइमोना ओंखाम जागासिनो दं ओंख्रिया गोथाव जागोन ना जायाखै आंखौ मोजां लाङो आं मोजां कमेन्ट होनो दे नै रायजोफोर दिनै बैसागो बोथोर मागि मागि जोबनानै अनलाजों ओंखाम अमा बेदर दङ अनलाजों नाथुर ओमफ्राय थास' बिथुरिजों नाथुर बाव रायजोफोर जादों जों जाबाय जादों 20,463 जायगा थैनि गासै जमाया रायजोफोर ओंखाम ओंख्रिफ्रा गोथाव जाना जायाखै गन्थं गोदोलायथारदों ओंखाम जाबाय नै जोंना बिदा लांखायाबो जाबाय नै जुमायाबो जाबाय जोंना बोरै ओंख्रिफ्रा माथो ओंख्रि गैया माबायदि ना बेदर जाया गोथाव मोनगोन जागोन ना जायाखै जाबायानो नै जाबाय नै दासो जानो लादों माबा मोनसे नागिरगासिनो दं बेदर दं नामा नागिरना मोनदियासो
रायजोनि ओंख्रिया गोथाव जागोन ना जायाखै? एकदम गोदोनि दिननि ओंखाम ओंख्रि बिराद बरिया जादों माने थास' बिथांफोरा गोथाव जादोंमोन आंथ' जोंथ' जानो मोनदिया बिराद गोथाव मोनदों दा एकदम अनलाजो नाथुर ओमफ्राय ना गोरानजो ना गोथां फिसा फिसाजो थास' बिथ्रि गोथावथार जादों होमबा बे सालाद बानायदों नाजों जाबाय माने बोरै ओंखामा गोथाव जादों ओंखाम ओंख्रिफ्रा दे बैसागु बोथोरनि खनसे ज' अमा ना सालाद अनलाजों नाथुर गोरान जाबाय दिनै जोबनायनि लास्ट दे बिथाङाबो जाबाय नै जाबाय बिराद मोजां दिनै मोसा फैनानै जोङो बिथांनि न'आवनो जादों ओंखामखौ जादों ओंखाम नाथुरजों अनला खारै अमा बेदर बिराद मोजां जादों आरो जोंना जानाय लोंनाया दे रंजालि बैसागु सानदुनिफ्राय ओंखाम जाबाय बिथांमोनहाबो जानानै गोथावथार मोनदों जाहैबाय गावसोरनो संनाय गावसोरनो जादोंमोन बिराद गोथाव मोनदों जाहैबाय हिनजावफ्रा बांसिन गोथाव संनो रोङो आख' सोरांनि गेजेराव बिथांमोनहा ओंखाम ओंख्रि हाबना जानानै रायज्लायनो सोलाबा अनला साम' नाथुर जाखां लोंखां थांनो ओंखारबाय रंजालि बैसागुखौ जोङो दिनैसिम सानबायानो जाबाय बराय फैनानै दिनै जोबथा बिनाय बर'नि न'आव जों जोबथा खालामबाय जों जोबथायाव जोङो सङै खावै गोजोनैनो जों बयबो खौसेयै सङै खावै जानानै दिनै जों बिदाय होबाय दिनैनिफ्राय बैसागु रंजानाय फोरबोखौ जों दोनथ'नाय जाबाय आरो बिनि उनावहाय जोंहा आरो दंबावो रायजो राजानि मोनसे बैसागुखौ जोङो माने बिदाय होनाय उनावहाय माने बेखौ खालामनाय जाबावो आरो जोंनि बंशीधर बसुमतारी एकेबारे बहुत धन्यबाद एकेबारे मिलायथारनाय बेबायदिनो खौसे बान्दोखौ जों साबजादों आरो बयबो साननाय हनाय जोंना थिगैनो दं जों रावनिबो बैसागु मोसानायाव जोंनिया बिदिनोसै दामनाय आगजुफ्राबो जाबाय खाम सिफुं जथा सेरजा जाफिं गंगोना आरो थरखा बेखौ लानानै जोङो मोजाङैनो रंजायो मोसायो दिनै बैसागु जों बरायनानै एसेबां जों फोजोबना दोननाय जाबाय रायजो राजा जायै लोङै दिनै जोबथा बिदाय होथ'नाय जाबाय बेनि उनावहाय आरो जोंहा रायजो राजानि मोनसे आरो गोदानैनो जोङो बैसागो फोरबोनि मोनसे जोंहा बैसागु माबा मेला खालामनाय दंबावो आरो बेखौ उनावहाय खालामनाय जायो आरो